गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ मा जागोन? दिनैनि भिडिअआ जागोन सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअ। सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअ। मा सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअ? माने आङो आं मानो सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअ बुंदों मिथिगौ ना लोगोफोर? माने दिवालियाथ' मैया जानानै थांखांबाय नालाय, ओमफ्राय दिनैबो जोंहा माने दिवालिखौ फालिबावगोन। माने मैयानि बायदि बावद्रायला, माने मैयानिख्रुइ एसे साजायनाया खमसिन जागोन आरोना। बिनिखायनो आङो सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअ होननानै बुंबाय आरोना। माने थालिरफोर गायनायफोराबो एसे बायग्रब जाजोब्बाय नालाय, बिलाइफोरखौबो दाननानै गारबाय। मैया जेरैबायदि एसे साइजआव दंमोन, नाथाय दिनै मैयानिख्रुइ साइजआ एसे खम जाबाय। बिनिखायनो आङो सेरा मेरा होननानै बुंस्राबाय आरो भिडिअनि नामखौनो सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअ होननानै बुंस्राबाय आरोना। ओमफ्राय भिडिअआथ' मोनायावसो जागोन, दिवालियाथ' मोनायावसो जाखायो। ओमफ्राय नेथ'नांसिगोन भिडिअखौ, सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअखौ नायनो थाखाय। अनजिनि सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअआ माबायदि नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय बे भिडिअखौ जागायलांनायनि सिगां आङो मोननैसो माखौबा देखायलांसै। मोनाबो जाथ'वाखै नालाय, मोना जाथोंसै एसे ना मा बुङो लोगोफोर? ओमफ्राय ससमाया आंना नै फारसेथिं मानोबा फुरला जाबाय थादों। मानो बिदि जागारबाय थायोथाय? नुवा मोनलायलायलांदों। दे अब्लालाय लोगोफोर, आंनि सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअखौ नायनो थाखाय नेथ'दो। आङो मोननैसो माखौबा देखायनोसै। बे जोंहानि न'नि खना खनला थानाय मोननैसो माखौबा देखायनोसै। माखौबा रायलायथिनानै भिडिअखौ एसे गोलाव खालामसै। दे लोगोफोर। ओमफ्राय आं दा मा देखायबावगोन नोंसोरनो? आङो दाखालि जाय माबा गायदोंमोन ना, पियास गायदोंमोन ना, आं खेथि खालामदों लोगोफोर होननानै आं भिडिअ बानायदोंमोन ना। पियास गायदोंमोन, ओमफ्राय बे पियासआ आंना ओंखारहांबाय। ओमफ्रायो देखायस्रानोसै नामा आङो नोंसोरनो? माने सोरबा बुंदोंमोन नालाय, बिलाइ ओंखारब्ला देखाय, बिलाइ ओंखारनायनि सायाव भिडिअ लाबो होननानै बुंदोंमोन नालाय। ओमफ्रायो बिलाइआथ' ओंखारबाय ओंखारनाया, माने बेखौ एक्सट्रा भिडिअ बानायब्ला मोजां जागौमोनदां, खिन्थु आङो एक्सट्रा बानायलायला। देखायनोसै दानो, देखायनो लुगैथारबाय अनजिया। हाप्तानैसो लागोन होननानै आं बुंदोंमोन ना, खिन्थु हाप्तानैयानो जाजोबाखै, ओंखारबाय। फैदो अब्लालाय आङो देखायनोसै, आंनि खेथिखौ देखायनोसै। आरो आङो गोदान खेथि खालामबावनो नागिरदों लोगोफोर। माने दा नंथ'आ र', साननैसोनि उनाव आं बिनि सायावबो भिडिअ लाबोगोन। आं मा गोदान खेथि खालामो नायलायदो। बिराद खेथि खालामना अनजिया लोगोफोर। फैदो अब्लालाय आङो देखायनोसै आंनि पियासखौ। नै थांगासिनो आङो। नै मोनफैबाय आङो आंनि खेथि बागानाव। आं दाना आंनि खेथिखौ देखायनोसै। टें नै लोगोफोर, आंनि दाखालि पियास गायनाया बेबादि ओंखारबाय। ओमफ्रायो माने पियासआ एसे फिसा नालाय, ओमफ्राय बिलाइआ फिसा ओंखारदो आरोना। माने पियासआ गिदिर जानो नांगौ। पियासआ गिदिरब्लासो बिलाइफोराबो गिदिर ओंखारो। बेबो गिदिर जागोन जानाया, खिन्थु एसेबां गिदिर जाद्रायनाय नंला आरोना। नै नायदो, गायबावनांगोन र'। दै होबाय थानांगौ बेयावहाय। आं दै होबाय थादों, सानफ्रोमबो दै होनांगौ। फुङाव खनसे, मोनायाव खनसे होबाय थानो नांगौ आरोना। नै पियास बेदरानो फिसाथार आंना। नुबायना लोगोफोर आंनि खेथिखौ, माने आंनि पियास गायनायखौ। आं बिलाइ ओंखारबा देखायगोन होनना बुंदोंमोन ना, ओमफ्राय नै बिलाइआ ओंखारबाय, बिनिखायनो देखायबाय। माने बेबादि खेथिखौ टाउनाव थानाय मानसिफोराथ' बिदि मा होनगोन, हा गैया जायोना, खेथि एरि बानायनो हा गैया जायो। ओमफ्राय बेसेखो बायना जानो, माने एसेबां बायना जास्लायस्लाय बिदिनो न'आव जानो आन्था बारिफोरनि हाफोरखौ एसे लांनानै बेबायदि कार्टुनफोराव लांनानै जानो आन्था गायना लाजायो आरोना।
आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोना सोरहाबा टाउनाव थायोबोला बेबायदि खालामनोब्ला खालामनानै ला न'आव जानो आन्था गायनानै ला माने बेसेबां बायनानै जानो बायना जाबाय थास्लायस्लाय न'आव जानो आन्था एसे एनै गायनानै लाजायोना आरो नोंसोर गायनो रोङाब्लाबो नोंसा आइ बाबामोनखौ गायनो थोन मानो रोङा जानो न' एसां गोरलै खामानिखौलाय ओरैनो थास्लायस्लाय जायो बेफोर कार्टुनफोरखौथ' ओरैनो जानला मानलासो गारलाबायोना ओरैनो गारस्लायस्लाय माने जायो आरोना माबाबो पियासनि अनगायैबो आरो बेलेग खेथिबो बानाय जायो आङो बानायबावगोन र' बेलेग बानायगोन एबार बेखौबो आङो भिडिअ बानायगोन नोंसोरो नायनो हागोन जुदि नायनो गोसोब्ला साननैसोनि उनाव बानायगोन र' आङो ओमफ्राय जोंहायाबो गोबां खेथि बानायो बे खेथिफोरखौबो आङो र' साननैसोनि उनाव देखायगोन गोदान खेथि खालामजोब्बाय जाबायानोसै साननैसोनि उनाव देखायनोसै जेब्ला आङो मोनसे गोदान खेथि बानायलायगोन ना अब्लानिया आइनि खेथिखौबो देखायफानोसै नै लोगोफोर जोंहा आइनि बानलु राजाया जा देरखाबाय नै बेबो टाउनाव थाग्राफोरनिसो आरोना बेबायदि खेथिया टाउनाव थाग्राफोरनिसो माने टाउनाव थाग्राफोराथ' मावनो हा गैया आं बेखौथ' बुंखाबाय दहायनो माने सोरनाबा थायो अब्लाबो सोरनाबा थाया नालाय न'आव जानो आन्था बेबायदि गायनानै लाबा मोजां आरोना बानलु राजाया थाइथामावनो 10 थाखा आरो थाइनैयावनो 10 थाखा फानबावोसो सोरबा सोरबि एसेबां दाम होनानै बायस्लायस्लाय नै बेबायदि बाल्थिं बोराइफोरखौ गारनो नाङा बेबायदि हा होदो हा होनानै नै बेबायदि गायदो न'आव जानो आन्था आरामसे आरो फाननोबो हागोन ओमफ्राय लोगोफोर जोंहानि सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअखौ नायनो थाखाय दसे नेबाय था आङो माने मोनायाखै नालाय मोनाबासो देखायनो हागोन ओमफ्राय बेबायदिनो माखौबा रायज्लायथिनानै माखौबा देखायथिनानै एसे टाइम पास खालामदों आरोना आरो एसे टाइम पास खालामाबा अनजिनि भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा दि न' लोगोफोर भिडिअआबो एसे गोलाव जाथोसै नायसाबनो न'आव रावबो गैथारा हारसिंनो रायज्लायबाय थादों माने हारसिंद्रायबा बोरैबा गल'ल' थाबाय थाबाबो बोरैबा असान्ति मोनसैना देहाफोरखौ बेनिखायनो आङो देहाफोरखौ बोरैबा बरिं मोननायखायथाय आङो भिडिअखौनो बानायस्रानोसैलै हारसिंबाबो होननानै भिडिअखौनो बानायबाय खिन्थु जमा न'खरनि मानसिफोरखौ जमा नुब्ला मोजां जायो आरोना नाथाय गैयाब्ला माखौ देखायनो आरोना बे जोंहानि बिबारफोरखौनो एसे नायदो नायलाय लोगोफोर बिबारखौ एकदमबारे लेथ्रा जाजोबखाबाय नै एसेबो माहायबो महरानो गैला नै हाद्रिजोंनो फुरला जाला जोब्बाय ओमफ्राय लोगोफोर माने आं भिडिअ बानायबाय थानायावनो मोनसे खोथा गोसोखांदों बे खोथाया मा आं बेखौ खोन्थानोसै माने आङो कुइसननि रिप्लाइ भिडिअ बानायोमोन ना ओमफ्राय बेबायदि भिडिअखौ आङो बानायथ'नाय जानाय नंला आरोना माने समफोराबो एसे मिलायनांगोन नालाय बेबायदि भिडिअ बानायनो थाखाय ओमफ्राय समफोरा मिलायाखै बेबायदि भिडिअ बानायनो थाखाय बानायनाया बानायगोन लासैनो बानायगोन आयै मासे दावराव ट्रेक्टरा हाद्रिनि न'सो जानानै दं जोंहानि न'आ दा दसे सारसो ओमफ्राय माने सोरबाफोर कुइसन खालामोब्ला खालामबाय थानो हागोन आङो मेसेजनि गेजेरजोंब्लाबो रिप्लाय हरगोन आरो मालाबा भिडिअनि गेजेर हरलाबाय थागोन आं दाखालि बावैबो बुंखादोंना सोरबाफोर कुइसन खालामोब्ला खालामबाय थानो हागोन आङो भिडिअनि गेजेरजोंब्लाबो हरगोन कुइसननि रिप्लाय भिडिअ बानायनो हायाब्लाबो बेलेग भिडिअफोरावब्लाबो हरगोन होननानै बुंखादोंमोन ना बेखायनो आरो आं बुंफिनबावबाय आरोना सोरबाफोर माखौबा कुइसन खालामनोब्ला खालामबाय था आङो मेसेजनि गेजेरजोंब्लाबो हरबाय थाखायोना नै आंना रायज्लायहोलां बांहोलां सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअआ नायनो लुगैबाय न' लोगोफोर सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअखौ माबायदि जागोन बे सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअआ अनजिनि सेरा मेरा हेपि दिवाली भिडिअ र' नेथ'दो दे साननिफ्रायनो जागायबाय नै दिनै दिवालिया फैबाय था नै जोंहानाव दिवालिनि आलासि फैदों सोर नोंसोरखिनि हेमाबो माथो दे फैबाय था सफैबाय
एक्टर बादि नुदोंलै नोंखौ दिनै सेरा मेरा हेपि दिवालीनि सोमोन्दै माखौबा बुंगोन नामा जेबो बुंलालै नै लोगोफोर दिनै चकलेट बम गावनोसै गिख्रंनाङा दे नोंसोरो आंथ' गिखाया आंसो गावगोन नै चकलेट बम फुटु जाहा मुतुआ जा बम गावखादो बे मुतुआ गावबा बहाला नामाथाय हेपि दिवाली सेरा मेरा हेपि दिवाली सेरा मेरा फालिजोबथारनांगौ न दिवालीखौ आयाव बा गान्देरा दिनैबो खाराखै आसुरित नायलाय गान्देरा नै लोगोफोर मोनसे जोबोर गोजोनथाव बाथ्रा बे गोजोनथाव बाथ्राया मा मिथिगौ ना मैयानि गान्देरा दिनैसिम दङ ओमफ्रायो मियाबो बिदि रायलायबाय थानायावनो नुना होदोंलै आसुरितसो ओमफ्राय नोंसोरबो गान्देरखौ नायनोमोन नामा ओमफ्राय नोंसोरबो गान्देरखौ नायनोमोन नामा लोगोफोर नोंसोर गिगोन आं देखायथ'ला नंमारगौ 6टी मार दंमारो खिन्थु आं देखायखाय नङा साननो हागौ आरोना नोंसोरो दंमारो 6टी मैयानि गान्देरानो दिनैबो दङ बेलाय थाखागोन कालिसो मा कालिस नामालै मा कालिथ' नङा बमा गावनानै होखारहरसै गान्देरखौ ओइ नै लोगोफोर नोंसोरो आं गान्देर खिथानायखौ नंखायसो सानगोन खिन्थु नै गान्देरा दोंमारो आं देखायमारस्राबाय माने नंखायसो सानगोन होननानै देखायमारस्राबाय बे गान्देरा मैयानिफ्रायनो दङ बेयावहाय मा होनदो गान्देरा मैयानिफ्रायनो दङ दहाय बोखाना गारहैबायमोन फैलाय बाफैलायबायदां दै बेलेग नङा बेनो मोनानो मियानियानो बेलेग नङालै आं बेखौनो नुदों मिया आसुरित माबासो दांलै बियो मदाइसो दां फायफिनदोना गारहरलायदोआनो मोखाङाव नाङा नयो हेपि दिवाली सेरा मेरा हेपि दिवाली नै जोंहा सेरा मेरा दिवाली भिडिअनि बम गावलायनोसै रेडि जाबाय ओंखामबो जाखांबाय जाखांनानैसो गावनोसै हा फैदो अब्लालाय लोगोफोर जोंनि बम गावनायखौ नायलायदो एसे हे मानसि हाय होनलायदोलाय हाय जाबाय ओमफ्राय माने नै बेखौ सोरबा राजा बुंदो सोरबा रानि बुंदो बियो रानिसो दे आइदि ओमफ्राय सोरबा जोंहानि होननाबो बुंदो बियो जोंहानि नङा माने जोंहानियानो खिन्थु मा होनगोन जोंहानि फिसाजो नङा आरोना जोंहानि बिबोनांनि फिसाजो न हिमानसि नोंखौ सिनायाखैनो न जों बम गावनोसै